नै ओरैबायदि जाबाय सेस जाना दंखायो नै ओइबो ओरैबायदि गावलां गावलां जाबाय मैयाथ' जाबावबायसो खावसे नोंथांमोना मैया देखायनायाव फिसा फिसा मोनना एसे ओमफ्राय आरो खावसे जाबावबाय बेफोरनिखौ नै खानाय माखाया ओरैबायदि गावलां गावलां जाना दं मा होननो आरो ना अखा बोथोर बे मा जालायखो फंबायालाय आइयै सेस ओरैबायदि बारा दं नै गानो जायगा गैयि बायदि आरोना बेफोर माने बैफोर माने ओरैबायदि नै गावलां जाजोबना दं गानोनो जायगा गैयि सिस्टेम जाना दं आरोना ओइ नै इजाबोथ' नायलाय गोस्रा जोबना दं नाया खाबायानो नै इलाय मा जाखो अमायालाय माथो उन्दुनो थाबथाखो अमा मोजां नङालै बेफोर दा आं खानो र' ओरैबायदि फुराजोबना दं खागोन आं टाउनावसिन आरोना गोबांनो ओरैबायदि बारदो